बिथांखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो इउएन ब्रह्म ट्रास्टनि चेयारमेन बर' थुनलाइ आफादनि बारग'लेङाइ आफादगिरि गपिनाथ बरगयारी सार बिथांखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। क'क्राझार मिउनिसिपेलिटि बोर्डनि चेयरमैन प्रतिभा ब्रह्म बायद'खौ बे हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय। और हमारे बीच आए हुए दो प्रसिद्ध कवि है जो कि नालंदा और गया से हमारे बीच पहुंचा है। मैं इन कवियों को भी आग्रह करूंगा कि हमारे इस कार्यसूची में अंशग्रहण करें। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि सानस्रिफोरा जोंनि माहारियाव अराय गोथां जानानै थाथों। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि सानस्रि बिथांनि बिहोमा आरो बिथांनि थुलुंगानाया जेन बर' माहारिखौ अरायबो लामा दिन्थिलाङो, बेखौनो दिनैनि बे गोथार सानाव जों हास्थायो। गावनि बिमा रावनि थाखाय रावजोंबो गेजेर जानो रोङै सासे गेदेमा सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि खाथियाव जों दिनै बर' माहारिया खर' गंग्लायै मान बावदों। बे हाबाफारिया दिनै सानसे सोलिगोन। जोंनि बेहाय बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमबो सुबुङानो बिनेश्वर ब्रह्मनि बे मालगाथिलियाव बिबार बावजेननानै बिथांनि मुसुखायाव बिबार बावजेननानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय जोंनिफ्राय खावलायनानै थागोन। बिटिआरनि सेक्रेटारि नरेन बसुमतारी बिथांखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय दा बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बिबुंथि लाखिनो थाखाय आं बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ खावलायनाय जाबाय।